औ बेथ' जोंनि थाखाय जोबोरैनो सहायै खहा दुखुनांथाव बिथाङा थांनाय 22 फेब्रुआरि सनिबार खालि फुंनि 3 बाजियाव बिथाङा हार्ट एटाक जानानै रुंसारि जालांबाय। बिथाङा जोंनि गागि आफादगिरिमोन। बिथांखौ जोङो थांनाय 2022 नि 18 डिसेम्बराव मुसलपुर एलपि स्कुलाव बिथांखौ फुल ग्रेजुवेट माने आफादगिरि महरै जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि आफादगिरि महरै जों मोनदोंमोन आरो बिथांनि नाजानायाव जोङो गोबां दुखु दाहा खस्थ'नि गेजेरजों जोङो माखासे क'क्राझार डिसि अफिसनि लांगोनायावबो जों माखासे माने धरना होनानै जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम मेम'रेन्डाम गांसे सेपारेटिस्टनि थाखाय जोङो माबा होदोंमोन, मेम'रेन्डाम होनाय जादों बिथांनि दैदेननायाव। बिथांनि दैदेननायाव जोङो 2023 एप्रिलनि 6 एप्रिलाव जोङो काजलगावनि बे गेलेग्रा फोथाराव बाहाय जोङो रिलिजियास मोनसे मास रेलि खुंनो हादोंमोन। बेयाव 19टा धोरोमनि गासै धोरोमनि धोरोमगिरिफ्रानो बे हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन। बेनि उनाव जोङो माबाजोंबो थांनाय बिसायख'थि माबानि जिथु माने डिलिमिटेसन, बे डिलिमिटेसननि चिफ इलेक्सन कमिसन गुवाहाटियाव फैनायाव बेयावबो जोङो जोंनिफ्राय बिथांनि दैदेननायावनो जोङो माखासे इलेक्सन कमिसनारनो जोङो जोंनिफ्राय माने जोंनि समस्थिफ्रा सुरक्षित जानांगौ होननानै जों माखासे माने 15टा एलएसि माने आसाम बिधान सभा माबानि कनस्टिटिउन्सिनि माबाखौ डिमान्डखौ होनाय जादोंमोन आरोखि। आरो बिदिनो दुखु दाहा खस्थ'नि गेजेरजों बिथाङा जोंखौ लाबो 6टा डिस्ट्रिक्ट 6टा जिल्लायाव जोङो जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि जिल्ला कमिटिफोरखौ जों दाफुंनो हादोंमोन। बिथांनि नारा नाथा नाजानायावनो बिथाङा जोंनो मोनसे गोथार गोग्गो संबिजित दानानै होलांदों। बिथाङा जोंनो फिरफिला मोनसे दानानै होलांदों, बानायनानै होलांदों, जाय फिरफिलानि सिङाव जोङो समायखिरा लानानै हारिनि थाखाय मावनो थाखाय आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जोङो दिनै खाबु मोनदों। आरो बिथांनि नाजानायाव जों थांनाय नै दाखालि दिल्लीयाव डिसेम्बर दाननि जोङो माबायाव 20 तारिखआव इउनियन मिनिस्टार ट्राइबेल मिनिस्टार बिथां जुवेल अरामनो जोङो जोंनि आलादा रायजोनि थाखाय जोङो माने मेम'रेन्डाम साबमिट होनो हादों। बेनिफ्राय जोङो हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारखौ लोगो मोनाखैबाबो जोङो बिथांमोननि माबायावनो न'आवनो बिथांमोननि चेम्बारावनो जोङो सेक्रेटारिफोरनो जोंनि मेम'रेन्डामखौ जों होनो हादोंमोन। आरो नै जों बावैसोनो नैबे दा सोलिबाय थानाय मार्चनि 3-4 जोबथा सप्तायावनो जोङो दिल्लीयाव आरो थांबावगोन। जोंखौ माने इउनियन माबानि केबिनेट मिनिस्टार माने बिथां माने ल' मिनिस्टारा आयेन बिफाननि मन्थ्रि बिथाङा जोंखौ लिंहरखादों। दा जोङो बिथांनि लिंहरनाय बायदियै जोङो टाइम मोनब्लानो बिथाङा लिंहरबानो जों थाबैनो थांनो थाखाय जों थियारि। दा जाय हक बिथांनि नारा नाथा नाजानायाव जोङो गोबां गोजौ जायगायाव सफैबायमोन। दा बिदिनोसै अबथिरा बिथांनि जिउ रुंसारि जालांनायाव जोंहा गोबां खहा जाबाय, हारिया खहा जालांबाय। दा जों बेखौनो बिथांनि जिथु साननाय, बिथांनि जिथु जाथिनि थाखाय मावलांनो माखासे आद्रा थालांनाय बेखिनिखौ जोङो बिथांनि आशिर्बाद, बिथांनि बोसोन लानानै जों मावजोबलांनो हागोन होननानै जों आसा खालामो। आरो बेखौनो जों दुलाराय अल बर' एक्स भलन्टियार फर्सनि जानानै जोङो गासैबो बर' हारिखौ खावलायो जाहाथे खौसे जानानै जोंनि रायजो बिनायाव जोंखौ हेफाजाब होयो। आरो जोंनि जिथु माने साननाय गोसोनि साननायमोन हारिनिखौ दैखांलांनायनि बेखिनि खामानिखौ मावलांनायाव जाहाथे रायजो राजाया जोंखौ सहाय सहयोग खालामो। आरो बिथांनि आदर्शखौ लानानै जों दिनै बिथांनि माने दिनैनि बे आइद' श्राद्ध खुंनाय समाव जोङो प्रतिज्ञा बुद्ध जों सत बांसा लानानै बिथांनि माखासे थालांनाय आद्रा खामानिफोरखौ जों मावफुंलांगोन। आरो दिनै नैबे 9 मार्चआव दिनै बिथांनि जोबथा जोंहा माने सारादु खुंनाय दङ। बे सारादुआव
गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैगासिनो दं, सफैजोबाखै, गोजानबो जायो नालाय, आरो आलासि माखासे लिंदों फैगोन। दा बेनो दिनै जोबथा बिनि माबा। दा बेयाव जोङो बिथांनि मुङै मोनसे दिनै हायाबाबो गाबोन हायाबाबो जों मोनसे इयुनाव बिथाङा जितु जोंनि बिर जोहोलाव, जोंनि दैदेनगिरिमोन, बिथांनि जाहाथे माबाया अराय माने मुङा बा बिथांनि हारिनि थाखाय मावलांनाय, बड'लेण्डनि थाखाय मावलांनाय बे सिना नेरसोना थालाङो, बेनि थाखाय बिथांनि नामै मोनसे खाम्फा बानायनानै होनाय जागोन जों। बेखिनियानो दिनै।